ओइ अरखि दिनै मा प्रग्राम बा आदा हनैलै बस सोरबा गोदान सिख्लाफोर फैदों ओयर जाबाय नोंनि खोथाखौ आं मिथिखाबाय आरो नोंनि थाखाय मा मावनांगौ बेखौबो आं सानखाबाय दा क्लासावल' थौरदो होद क्लासफोरखौनो लाबाय थानो रा लानांगौमोनलै क्लास लाया बिराद गोबावथारसै दानि मानसिफ्रा साबैसे फरायनानै गिदिर गोलाव जादों आंनि खिन्थालाय होद नोंनाव खालि जावनायखौल' मिथिगौ नोंजों थाफा थाफा आंहा जेबो खामानि जाला होद बुरबकफोर मा जावलायबाय थाखो मालाय दावमिनाया क्लासाव थांबाय क्लास नङालै सार हरै कलेज केन्टिनसो दं औ नङाब्ला थौ बिदिब्ला फल' खालामनि थौ थौ नै कफि लोंगासिनो दं जों सार येस बस अके बस हाय जुदि नोंसोर गाज्रि मोनाबा अन्नानै कफि लोंफानो जिरायफानो हागोन नामा अ जिरायदो आं जोंसार बे अरखि बे सासे कलेजनि इम्पर्टेन्ट सोद्रोमा अ आं सिनायश्री आरो बियो आंनि लोगो काकुलि अ मोजां नोंसोरखौथ' दिनैसो नुबाय बे कलेजाव जों देग्लायसो डिग्री फार्स्ट इयाराव एडमिसन लाफैदों नैबे अरखि बिथाङा डिग्री फाइनाल इयारावनो 2 बोसोर फरायनाय जाबाय थारमाने फेल जायाखै गोसो जानानैसो थादों अबे गामिनि जाखो आंनि गामिया बेफोरखौ बाद होदो नैबे कलेजा आंनि आन्दारावसो एनि प्रब्लेम आंनो खोन्था जेखियानो जादोला दिनैनिफ्राय सुबिदा उसुबिदा लोगो हिसाबै खबर लालायदो जागोन दे आदा बाय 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 गावसोरखौनो मा सानदों दे बे सेंग्राफ्रा औ ना मा होनो सिनायश्री गाज्रि फारसेनो